फैगौ आसाम एसेमब्लिनि जे बिसायख'थि बेखौ लोब्बा लाखिनानै दोलो गामि गामि बिदिनो पलिटिकेल एवारनेस प्रग्राम लाफाबायगासिनो दङ आरो दिनैबो नैबे जानालिगाव प्राइमारिनि आन्दारावनो जानालिगाव प्राइमारिनि आन्दाराव बे जानालिगाव गामियाव बिपिएफ दोलोनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोनखौ जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों आरो बिथांमोना जोबोर दुखुआव दंमोन बिथांमोना जेरैबादि इउपिपिएलनि समावहाय जि सुबिदाफोरखौ मोन्दोंमोन जे अरुनदय बिथांमोना दाख्लै बिपिएफ सरकार फैनानै दानजादों होननानै अजद दिखांनानै बिथांमोना दुखुजों दिनै जोंनि दोलोआव फैबाय जों बिथांखौ बरायना लाबाय दिनैनि दिनावथ' नोङो एक नम्बर गसाइगाव जे एलएसि बेहाय इउपिपिएल दोलोआनो उइनार जाबाय होननानै हमना लाखादों मानो होनोबा इउपिपिएल दोलोखौ बे समाजाव थानाय जेसेबां जातिफोर दं माहारिफोर दङ बिथांमोना जोंनि दोलोखौनो सापर्ट खालामबाय दासिमाव जोंनि गसाइगाव एलएसियावहाय जोंनि इउपिपिएल दोलोआनो उइनार जाबाय साननानै लादो मानो होनबा जोंनि ओनसोलाव थानाय जाति माहारिफ्रा जोंखौनो बयबो सापर्ट खालामजोब्बाय आरो बेहाय खुनु बिपिएफ कंग्रेस बा गुबुन दोलोफ्रा खाथियाव थानाय नंलिया जोङो 50निफ्राय 55,000 भट मोननानै जोङो इउपिपिएल दोलोआ उइनार जागोन बियो जोंबो नुदों बिपिएफ पार्टिफ्रा गिदिर गिदिर मेल खालामदों खिन्थु बिथांमोना गामियाव फैनानै बिदिनो हाजिरा होनानै लाङो खिन्थु बिथांमोना बुंदों जे जोंनि सिगाङाव बुंदों जोङो बिथांमोननि मेलाव थांगोन खिन्थु भटआ इउपिपिएलआव होगोन बिथांमोना बे खोथाखौ बुंदों खारन जि इउपिपिएलनि समाव बिथांमोना जि मोन्थायफोर मोन्दोंमोन जेरैबायदि अरुनदय मोन्दोंमोन खिन्थु बिथांमोना गावसिनि बिपिएफ सरकार फैनानै बिथांमोननि अरुनदयखौ दानना होदों आरो बिसोर बिराद गोसोआव दुखु मोननानै दङ आरो बेनिखायनो बिथांमोना एबारहाय इउपिपिएल दोलो भट होनानै बिथांमोना थिरांथा लाजोब्बाय आरो जों जायगा जायगा नुनो मोनो आं खावलायगोन जिहेतु बर्तमान जे बिपिएफ सरकार सालायगासिनो दं बे बिथांमोननि जि सरकारनि सासन निति बे थिग नङा बिथांमोना सरकार फैनानै असान्ति जाबाय आरो जोंनि हालामाव जिहेतु जोङो गोबाव सम असान्तियाव जों थाबोदोंमोन नाथाय थांनाय 5 बोसोराव जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा फैनानै सान्ति गोजोन जोंनि ओनसोलाव फैबायमोन खिन्थु दा हाग्रामा सालायनाय बिपिएफ दोलो फैनाय लोगो लोगो बे असान्तिफ्रा फैनो हमगासिनो दं बेखायनो आं नोंथांमोननि बे मिजिंनिफ्राय आं खावलायगोन बे ओनसोलखौ गोजोनखौ अरायथा लाखिनो थाखाय इउपिपिएल दोलोआव बयबो जगदान जानांगौ जोङो इउपिपिएल दोलोखौ हेफाजाब खालामनांगौ आं नोंथांमोननि चेनेलनि जरै आं खावलायहरबाय